खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ डक्टर अनजालि दैमारिनि फिसाज्लाया ब्रन्ज मेडेल मोननो हादों। डक्टर अनजालि दैमारिनि फिसाज्ला अरायतुमे दैमारि आरो बिनि टीमा 21 जानुवारिनिफ्राय 24 जानुवारिसिम गुजरातनि राजकटआव जालांनाय CBSE नेशनेल स्विमिं चेम्पियनशिपनि 4x100 मिडले रिलेआव गुवाहाटी इन्टारनेशनेल स्कुलनि जानानै गेलेनायाव ब्रन्ज मेडेल मोननो हादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव भारतनि अनगा UAE, ओमान, काटार आरो कुवैत हादरनि फरायसाफोराबो बाहागो लाफैदोंमोन। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमनारि रिजार्भ हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थाफैनायफोरखौ होस्रांनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों चिरां जिल्ला आप हान्जाया। हादान सिफायना न' लुना थाफैनायफोरखौ होस्रांनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों चिरां जिल्ला आपनि क'र्डिनेटर बुबु रन्जन ब्रह्म बिथाङा। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि साइनबर्डखौ बर' रावजों लिरफिनबाय। क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय बेसरगावआव गोदानै लुफुंनाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लांगोनानि साइनबर्डआव बर' रावजों लिरालासे असमिया आरो इंराजि रावजों लिरनायखौ बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्ला एबसुआ थांनानै साइनबर्डखौ बोख्लायनायनि उनाव क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लांगोनानि साइनबर्डखौ फिन गोदानै बर' रावजों लिरफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला बनसु आरो GT दुवार खोन्दो बनसुआ जथायै थांनाय 30 जानुवारि खालि हादान सिफायना न' लुना थानायनि थाखाय सरकारनि बिथोन बादियै हाग्रा बिफानजों न' सिफायना होखारजानाय गं 30निबो बारा नखरफोरनो माइरं, दालि बायदि रोखोमनि जाग्रा मुवा बेसाद राननानै होदों। बर'फोरा बेबायदि होस्रांजाना आलाय सिलाय जानांनायखौ नुनानै बनसुआ दुखु मोननाय फोरमायदों। न' बां हा गैजायै बेयाव खारनानै थाफैनाय सुबुंफोरनो थाबैनो जाहाथे थाम-थिम खालामनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायो बनसुआ। लोगोसे बिथांमोननो थांनानै थानो हानायनि राहा लामाखौ थाबैनो मेनेज खालामनानै होनांगौ होनना चिरां जिल्ला बनसुआ सरकारखौ खावलायो। गवालपारा जिल्लानि गजापारायाव गिख्रंथाव जाब्रबथाय गंनै बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाय। बे जाथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानै सुबुङा गोब्राब जखम जायो। गजापारायाव गोख्रै खारथायजों फैबाय थानाय गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावलायो। बे जाथायाव नेशनेल लेभेलनि फुटबल गेलेगिरि मनजित राभा आरो फोरोंगिरि कुरबान आलीनि जिउ खहा जायो आरो फुटबल गेलेगिरि मनजित राभानि बाइकखौ गाखोनाय सौरभ राभा मुंनि सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। लोगोसे फोरोंगिरि कुरबान आलीनि बाइकखौ गाखोना फैनाय पारवीन सुल्ताना मुंनि सासे आइजोआबो गोब्राब जखम जायो। जखम जानाय सानैखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमानि रिप्पु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरनि न'खौ सरकारा होस्रांहैनायनि सायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। एभिक्सन खालामजानाय नखरफोरा सिगांनि रेभिनिउ गामि दङब्ला थांफिननांगौ आरो जायफोरा जेबो राहा गैया बिसोरनि थाखाय सरकारा राहा लानांगौ। गावनि हाग्रा एबा मिथिंगायारि सम्पदखौ सिफायना एबा दानस्रांनाय हुदाखौ गारनांगौ। हादान सिफायनायनि मुङाव जायफोरा दालालि खालामदों बिसोरखौ थाबैनो राहा लानांगौ। हाग्रा ओनसोलखौ जोथोनै दोननो नाजा होनना चिरां जिल्ला एबसुआ बुंथियो। कार्बि फरायसा आफादनि सासे लिडारखौ डिपुआव पुलिसआ हमदों। फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांखौ डिपुआव हमदों। मोनसे गाज्रि भिडिअ भाइरेल खालामनायनि दायाव हमजादों फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांआ। राकेश तेरांआ भिडिअ भाइरेल खालामनायनि हेंथायै डिपु थानायाव थांनाय 10 जानुवारियाव एफआइआर होनाय जादोंमोन। सासे फालांगिरिनि फिसाज्लाया राकेश तेरांजों लोगोसे गुबुन सासे सेंग्रा पल तेरांनि सायावबो भिडिअ भाइरेल खालामनायनि अजद। सासे सिख्लाजों गाज्रि भिडिअ बानायनानै रां दाबि खालामनायनि अजद फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांनि सायाव सासे सिख्लाजों गाज्रि भिडिअ बानायनानै रां दाबि खालामनायनि अजद फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांनि सायाव लोगोसे सिख्लाखौ जर जोलोमै काराव दैखांना लांनायनिबो अजद राकेश तेरांनि सायाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।